खालामनो हायो दा गासै खेमताखौ दिनै बिथांमोना नष्ट खालामबाय जोंनि अफिसारनि जितु बाहायनानै खेमता जोंनाव जेबो गैला आं दिनै बे लासिं सिं जानो गोनां जायो मानोना दिनै गावबागाव समस्या माखासे डेभेलपमेन्ट नांगौ नामा होनबा बे समस्या जोंसो बुंहरगोन नंगौना नङा दा बिथांमोना सिस्टेम उल्टा खालामबाय बिटिआरनि नामाव मा मोनखो जोंनाव खोमानाया बारा जाबाय उल्टा थांफिनबाय पावारा नंखायनो दिनै दाखालि बावै मोनसे जों नुदों मोनसे माइनस ओंखारदों भारत सरकार आसाम सरकार बिटिआर सक्तिखारियाव जोंसो सावरायदोंमोन बे थांनाय 3 तारिख जानुवारि 2024 आव बे मोनसे माइनस ओंखारबाय जों नुबाय बे बिटिआर सक्तिनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै जोंनाव रेलवे कस्ट फेक्टरि माखासे इउनिभार्सिटी माखासे कलेज माखासे एनआईटी माखासे मेडिकेल कलेज बानायनो होननानै दिनै माखासे स्पर्ट्स इउनिभार्सिटी बानायनो होननानै दिनै बिथांमोना गोबां रंजाबाय गोबां बेदर जाबाय माखासे जागोन होननानै दाखालि माइनसआव मा ओंखारखो गासिबो केन्सेल सक्तिखौ मावनो हाला जाहैदों जोंनाव उदालगुरियाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटी जानो गोनाङा तेजपुर इउनिभार्सिटी खाथियाव थानायनि थाखाय जाला जाहैदों दा अब्ला मा सक्ति जाबावगोन बियो माखौ दानानै जों सक्ति खालामनांगौ सक्तिनि थाखाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा दिनै माखौ सिख्राव बुंबाय थागौ एबसुनि आफादगिरि बिथाङा दफायानो जुदि इमप्लिमेन्टेसन जालाबा दिनै मा जागोन एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै केसआवनो बिसार जाबाय थादोंब्ला बे दफाखौ माला बिसार खालामबावगोन बिथांमोना दा नंखायनो गासिबो सिस्टेमा दिनै जोंनि बिटिसिनिफ्राय नस्थ' जालांगासिनो दं सोरनि जुगिदि जादों दानि बर्तमान सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार नङा होमबा इउपिपि दैदेननाय सरकार बिथांमोना गासै सिस्टेमखौनो नस्थ' खालामजोब्बाय आरो दा नंखायनो जोंहा मोनसे खाबु फैदों रायजो राजाफोरनो मोनसे खाबु फैदों दिनै रावबो बे गोहोखौ हारसिं मोना बे गोहोखौ रायजो राजाफ्रासो होयो जों दिनै दिल्लीयाव मानो मानसि फथायहरनांगौ जों दिनै मानो एमपि फाथायहरनांगौ जोंनि अधिकार जोंनि मोननो गोनां खेमता जोंखौ दिनै नस्थ' खालामजोब्बाय थागोन बेखौनो जों दिल्लीयाव बुंहैनांगोन ना बे बिटिसिआ दिल्लीनि पार्लामेन्टआव पास जानाय आयेन जानाय बियो आयेन जानायसो बिटिसिआ रावबो नस्थ' खालामनो हाया दिनै बेखौ नस्थ' खालामनो थांगासिनो दं दा नंखायनो जों दिल्लीयाव खोथा बुंनो हानाय मानसि फाथायहरनांगोन जोङो अयनायैबाबो राजनितिबाबो दिनै जोंखौ बन्सित खालामनो नागिरदों दा बेनि थाखाय जों दिल्लीयाव मानसि फाथायहरनांगोन जायनि थाखाय जों दिल्लीयाव मानसिफोर फाथायहरबासो जोंनि अधिकारखौ दिनै जों मोनफिननायनि मोनसे राहा लामाखौ जों दिहुनना लानांगोन आरो नङा दिनै जयन्त बसुमतारिया जुदि देरहानानै थाङोबा दिनै मा बुंहैगोन बियो जोंथ' नुदोंना एसेम्बलियाव 3 बोसोर जाबाय खनबेसे खोथा बुंखो बियो बुंनाय खोनादों नोंसोरो रावबोथ' खोनायाखै दिनै बेबायदि मानसिखौ दिल्लीयाव फाथायहरबा जोंहा मोनसे लाब जागोन नामा दिनै जायनि बेलायाव दिनै बिथांमोना दिनै इलेक्सन गेलेयाखै बिथांमोनखौ बाहायदोंसो सोर बाहायदों मामलाया बाहायदों नंगौना नङा मामलाया जिउखौ बिदिनो बुजायो सिगां मामोन जोंना हाग्रामा महिला सारा जेराव थाङो दोम थाङो आरो जिउखौ स्टेन होननानै खोथा बुङोमोन बिटिसिनि रायजो राजाफोरखौ माथ्र बर' नङा गुबुन हारिफोरखौ बुङो अयनाय खालामनो मोना बिनि आङो बे ओनसोलनिनो सासे मोजां दैदेनगिरि आंनि मथे सोलिनांगोन स्पर्ट्सआव खोथा बुंनानै जों माखासे सुबिदाखौ जों लाबोनो हायोमोन लाइन शेयार माखौ बुङो एलायन्सखौ बे माखौ बुङो जोंनि मथेथ' सोलिनांगोन ना नंगौना नङा दिनै नुदों बिथांमोना मा प्रमद बर'आ उन थांफायो नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुदोंना नारखाजाबाय थायो नंगौना नङा बेनो निजा जाहैबाय सिगां हाग्रामा सारखौ नागिरनो गोनां जायोमोन डाइरेक्ट सिटसो हगारनो गोनां जायोमोन सिटआनो थाया आरो बेबायदि लिडारखौ नांगौ नामा जोंनो नांगौ रायजोफोर नांगौना नाङा नांगौ ना सिरियासलि सार नांगौना नाङाब्रा नाङा दा अब्ला जों मोजां लिडार सायख'नांगोन ना नाङा जोंनि राजायानो जुदि नारखां जायोब्ला आरो बिनि सायाव नों मा आसा खालामनो हानो देलाय नों मा सिमां नुनो हानो नोंनि गथ'खौ साख्रि होनायनि सिमाङानो बारदों नों थांना थानो थाखाय जेबो मोननाय नङा गावनो लसेन गैया बेसारा दा नोंखायनो दिनै नुदों बेबायदि लिडारजों थांनानै थानो हाया आरो बिराद गिदिर खोथा बुङो जोङो सेन्ट्रेलावबो जोंनि सरकार स्टेटआवबो जोंनि सरकार बिटिसिआबो जोंनि सरकार बिथांमोना गावसोरखौ गौरब खालायो
दा नोंथांमोननि सरखारा दिनै मानो हाबफैखो बेहाय मावनाया मानो हाबफैखो नोंथांमोनाबो हालमाजिनि रुलसो लादोंना मिथिं लेंना होयो नंगौना नङा हालमाजिनि रुला मा गामियाव सोरबा सासे दायथ' जिबो बेखौल'सो बे लिमिटेसन थायो हालमाजिया गावखौनो डिसिसन लानो हाया दा इउपिपिनि रुलाथ' बिदिसोना नंखायनो दिनै जों नुदों बिथांमोना निजेआबो बेयाव जेबो डिसिसन लानो हाया आरो जायनि बेलायाव जोंनि खेमथाफ्रा दिनै जोबनायनिफ्राय जोबलांगासिनो दङ नंखायनो दिनै नुबाय बिथांमोना मा बुंदों अरुणोदयनो नंगौना नङा जोंना महिलाफोरखौ बिराद थगायो दे लाख कोटि जानायनि सिमां नुदों लाख कोटि सिमां होनानै मा खालामदों बिथांमोनखौ ओरैनो दोनाखै सिमांबो नुदों आरो शपथ ग्रहणबो लादों लादों लायाखै जोंना माखासे न'खरनि गारजेनफ्रा मिथिया ओरैबायदि आखाइ बानाय जेरै समायखेरा लाहोबावदोंसो